कि राजखान्थि मुभमेन्ट माने पलिटिकल मुभमेन्टजों लोगोसे ससियेल रिफर्मस मुभमेन्ट बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन जों मोनसे जातिखौ मोनसे फोसाबनोब्ला गोग्गो मोनसे समाज दानोब्ला बे रिफर्मस खालामनाय समाजखौ फोसाबनाय समाज संस्कारमूलक जिथुनाखि आन्दलन बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ बे हिसाबै जों कन्टिनिउ खालामदों बेखौ जागायजेनदोंमोन जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा बे अभिभक्त गवालपारा जिल्ला दानि कुचबिहार जलपाइगुरि बे साइडनि बर'फ्रा 1206 ख्रीष्टाब्दआवनो 1206 सनावनो आलिमेस होननाय सासे बर' जमिदार बिथांजों लोगोसे आरो गोबां बिजों लोगोफ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावजेनदोंमोन 1206 सनावनो आहम फैनायनि सिगाङावनो बर'फ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावनानै मुस्लिम जालांबाय गावनि राव हारिमु थुनलाइखौ गारबाय दा बिदिनो गोबां एसिमिलेसन जानानै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ गारनानै माने गोबां रोखोमनि जोंखौ खहा खालामनो माहारियाव बेबायदि गोबां खहा जादों बेबायदि जौ जुवा ड्राग्स दाथ' गोदान माने जोबोद डेन्जार मोनसे फेग्रा बेसाद ड्राग्स होननाय मोनसे माबाया जोंनि गेजेराव हाबफैदों बेखौ सोर लाबोदों बे नार्क' टेररिस्टफ्रा मोनसे ब्लुप्रिन्ट रचना खालामदों जे बर' जातिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बोरै बेंगुरा खालामनो हागोन बेंगुरा खालामनाय बोरै बोसोरजों बोसोर सुबख'नो हागोन गादबनो हागोन नासयनो हागोन बेखौ बिथांमोना बेखौ नाजादों बे हिसाबै जोंनि गेजेराव ड्राग्सखौ सोना होनानै जोंनि इयुन जोलैखौ मोनसे जातिखौ बेंगुरा खालामनो धंस खालामनो नाजादों बेनिफ्राय जोंनि समाजखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय एवारनेस खालामनो थाखाय जों एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थादों माने ससियेल रिफर्मस खालामनानै मोनसे गोग्गो समाज दानायनि थांखि लानानै बे खामानिखौ जों मावबाय थादों बर'फोरखौ बेफोरबायदि एडिक्टेड फ्राय बर'आ 100आव 90% बेबायदि गोग्लैसोबाय मा बुङो सार बर'फ्रा जिथुनिखि माने फ्रन्टलाइन वाराव माने हमर होनना बुङो असमियाव बे फ्रन्टलाइन दावहायाव दिनैसिम बर'फ्रा जेनाखै नाथाय बेफोरबायदि गुसु दावहायावसो बर'फ्रा जेननांदों जारिमिनखौ नायनो थांब्ला जों गुसु दावहाया जेनदों आहमफ्रा फैबाय 1228 ख्रीष्टाब्दआव फैनानै जोंनि जायगायाव जायगा लाफैबाय जोंनिनो फिसाजोफोरखौ हाबा खालामबाय जोंनि हिन्जावफोरखौ लानानैनो सुबुं अनजिमा बांहोनानै जोंनि रायजोखौ सेना लाबाय जोंनि बर' राजा देबसिमखौ लांनानै हाजोआव लांनानै बुथारहैजोब्बाय बेनिफ्राय बर'फ्रा खारनानै डिमापुरनिफ्राय खारनानै खासपुराव थांनांदों माइबङाव थांनांदों गोदाव सोराव जाजोबदों बेबायदि दा हारसाफ्रा माने एसिमिलेसन खालामनानै जोंखौ फोजोबस्रांनो नाजादोंमोन 16 सेन्सुरि 16 सेन्सुरिनिफ्राय बे प्रक्रिया सोलिबोबाय थादों दिनैसिम सोलिबाय थादों आरो दा गोदान मोनसे बे दाजाबबावदों बे ड्राग्सखौ माने होनानै जोंनि जातिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन बे मोनसे कौशल ना जुग धरि बिथांमोना खालामबोबाय थादों दा बिथांमोना कनसियास बिथांमोना सालाक चतुर नाथाय जोंनि मानसिफ्रा जाबाय सहज सरल सिदा सहज सरलखाय जोंखौ टारगेट खालामना लादों बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां सार नोंथांमोनखौ दिनै जोंनि जिथु सुक्तियाव थाखानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनगासिनो दङ सरकारा खोथा होदों खिन्थु बेसेबां मावफुंना होयो बेखौ जों समाजसो खोन्थागोन खिन्थु जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हिसाबै जोंनि जिथु आन्दलन जिथु मोनथायनि आन्दलन जोंनि सुक्तिखौ मावफुंनायनि सुक्तिखौ कारज'करि खालामनायनि जिथु दाबि दावा बे सोलिबाय थागोन आरो जों बेखौ नारसिनगासिनो दङ सरकारखौ रायजो राजाफोर सार नोंथांमोनखौ हामलायनायखौ जासिफिनदों मानो होनबा गोबां बेबायदि समाजखौ फोसाबनो थाखाय ओरैनो साइकेल रेलि बाइक रेलि खालामनानै गिदिर मिटिं खुंनानै लेक्सार होनानै हानाय जों ग्रासरुट लेभेलाव प्राइमारि लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव जों हाबनांगोन समाजखौ बेहाय जों इनभल्भ खालामनांगोन जायफोरा एडिक्टेड बिथांमोनखौबो लाबोनानै जों सावरायगोन काउन्सिलिं खालामगोन आरो काउन्सिलिं खालामनायनि अनगायै मा राहा लानाय जायो पलिसिफोर लानाय जायो बेखौ जों कन्टिनिउ खालामनांबाय बे जोंनि कन्टिनिउवास मोनसे प्रसेस बियो कन्टिनिउवास जों जेब्लानाखि जों आर्म्स स्ट्रागल खालामदोंमोन बे समाव जों माहारिखौ फोसाब होननानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बेनि कन्टिनिउवासलि जों दा बे जोंनि समाजनि गेजेराव हाबनानै ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटि बेफोरखौ जों दादों आरो बे हिसाबै जों मोनसे नङा मोनसे नामजों जों समाजनि गेजेराव हाबनानै गावनि समाजखौ माने रिफर्मस खालामनो थाखाय राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गासैबो बिथिङाव मोनसे टटेल रिभलिउसन मोनसे
चेन्ज लाबोनो थाखाय मोनसे आमुल परिबर्तन लाबोनो थाखाय जों बेखौ कन्टिनिउ मोनसे मुभमेन्ट जों खालामलांबाय थागोन। सारा मा बुङो स्ट्रिक्ट लेभेलाव गोबां बिदिनो दुखुथिया न'खरजों नुबोर बायनायखौ मा बुङो सारा नोंथांमोना स्ट्रिक्ट एक्सन माबायदि खालामनाय जागोन? बेखौ बे समाजनि मोनसे ब्याधि बेबो समाजनि मोनसे जेंना समाजारि मोनसे बेमारसो बियो बेमारखौ सोखानो थाखाय समाजानो नाजानांगोन आरो बिनि अनगायैबो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड लिबिया बेखौ नाजागासिनो दङ जायगा जायगा जों एक्सन लादों आरो जों बेखौ माहारियारि आफाद बा जों गासैबो लोगो नांनानै बे बेमारखौ जों फोसाबनो थाखाय नाजानांगोन। एक्सुवेलि मेन जाबाय जोंनि मानसिफ्रा हौवाफ्रा माने बेंगलराव थाङो बहाबा दिल्लीयाव थाङो बहाबा थाङो बोसोरजों बोसोर थाहैयो गावनि जायगायावनो जोंनि जायगायाव बहुत रोखोमनि आबाद मावनो हायो बिजनेस मावनो हायो खेथि बाथि खालामनो हायो जोंनि हा हुफ्रा ओरैनो गोलैसोनानै थायो गुबुन हारिफ्रासो बांगाल जुंगाल बिसोरसो माने गोबां रोखोमनि आबाद मावनानै बे जायगायावनो लाख लाख थाखा इनकाम खालामगासिनो दङ दा बेफोरखौ मावनो हायो नाथाय जोंनि मानसिफ्रा बेयाव जेबो खामानिखौ नुवा बिसोर डाइरेक्ट बेंगालर दिल्ली मुम्बाइ थांनानै गावनि हिन्जाव गथ' गथायखौ गालाङो बिसोरनोबो जेबो माने भरन पोषणनि माबा मोनसे सुबिदा फेसिलिटिखौ मोना उपाय गैयाव हयथ' किसुमाना बेबायदि फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै बेबायदि लामाखौ लानो गोनां जायो आरो किसुमान बेबायदि मोनसे सामाजिक ब्याधि समाजाव बेबायदि मोनसे माबा हाबदों बेखौ जों जेसेबां हायो मिनिमाइज खालामनो थाखाय फोसाबनो थाखाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड लिबिनिफ्राय जों नाजाबाय थागोन। इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड लिबि आफादा मोनसे सिङाव जों डिक्लेयार खालामखादों जे ससियेल रिफर्मस समाज फोसाबनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड लिबिफ्रा हारसिं हानाय नङा बेनिखायनो समाजखौ लानानै जों समाजनि गेजेराव हाबदों आरो समाजखौ लानानैनो समाज फोसाबनाय हाबाफारिखौ जों मावफुंनो सानदों बे हिसाबै जों ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटि बेबायदि जों 10टा 12टा 15टा 20टा बिदि गामिखौ लानानै जों मोनसे कमिटि दादों दिनैसिम जों 9टा 10टा कमिटि दाबाय आरो बे कमिटि दानायाव राजाफोरनिफ्राय जों जोबोद मोजां रेसपन्सखौ मोन्दों आरो जोंनि जितुनि इयुन जोलै ड्राग्स गान्जा जौ जुवाजों गावनि लाइफखौ गावनि फिउचारखौ नस्थ' खालामनो थांगासिनो दङ जोंनि इयुन जोलैया जोंनि भबिष्यत जातिनि भबिष्यतआ धंस' जानो थांगासिनो दङ बेखौ जों बोरै होबथानो हागोन बोरै जों फोसाबनानै लानो हागोन बोरै जों गोग्गो मोनसे समाज दानो हागोन बेफोरखौ लानानै जों सावरायदों आरो समाजनि गेजेराव जों जोबोद मोजां रेसपन्सखौ मोन्दों आरो बे हिसाबै जों खामानिखौ मावबाय थादों टटेलै 35टा गामि फैदों आरो जों फारसेनिफ्राय टटेल क'क्राझारनिफ्राय आप टु धेमाजिसिम बुरलुंबुथुर नर्थ बेंकआव जों बे हाबाफारिखौ लादों आरो कन्टिनिउ बेखौ जों खालामलांबाय थागोन समाज फोसाबनाय बेखौ जों बर'नि जारिमिनाव नायनो थांब्ला बे साधारन खोथा नङा बे मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथायखौ जागायजेनदोंमोन जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा पलिटिकेल मुभमेन्ट राजखान्थि जांख्रिथायनि अनगायैबो बे समाज फोसाबनाय जांख्रिथायखौ बिथाङा जागायजेनदोंमोन जितुनिखि राजखान्थि मुभमेन्ट माने पलिटिकेल मुभमेन्टजों लोगोसे ससियेल रिफर्मस मुभमेन्ट बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन जों मोनसे जातिखौ मोनसे फोसाबनोब्ला गोग्गो मोनसे समाज दानोब्ला बे रिफर्मस खालामनाय समाजखौ फोसाबनाय समाज संस्कारमूलक जितुनिखि आन्दलन बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ बे हिसाबै जों कन्टिनिउ खालामदों बे अभिभक्त गवालपारा जिल्ला दानि कुचबिहार जलपाइगुरि बे साइडनि बर'फ्रा 1206 ख्रीष्टाब्दआवनो 1206 सनावनो आलिमेस होननाय सासे बर' जमिदार बिथांजों लोगोसे आरो गोबां बिजों लोगोफ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावजेनदोंमोन 1206 सनावनो आहम फैनायनि सिगाङावनो बर'फ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावनानै मुस्लिम जालांबाय गावनि राव हारिमु थुनलाइखौ गारबाय दा बिदिनो गोबां एसिमिलेसन जानानै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ गारनानै माने गोबां रोखोमनि जोंखौ खहा खालामनो माहारियाव बेबायदि गोबां खहा जादों बेबायदि जौ जुवा ड्राग्स दाथ' गोदान माने जोबोद डेन्जार मोनसे फेग्रा बेसाद ड्राग्स होननाय मोनसे माबाया जोंनि गेजेराव हाबफैदों बेखौ सोर लाबोदों बे नार्क' टेररिस्टफ्रा
नार्क'टिक टेररिस्टफ्रा मोनसे ब्लुप्रिन्ट रचना खालामदों जे बर' जातिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बोरै बेंगुरा खालामनो हागोन बेंगुरा खालामनाय बोरै बोसोरजों बोसोर सुख'नो हागोन गादबनो हागोन नासयनो हागोन बेखौ बिथांमोना बेखौ नाजादों बे हिसाबै जोंनि गेजेराव ड्राग्सखौ सोना होनानै जोंनि इयुन जोलैखौ मोनसे जातिखौ बेंगुरा खालामनो धंस खालामनो नाजादों बेनिफ्राय जों जोंनि समाजखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय एवारनेस खालामनो थाखाय जों एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थादों माने ससियेल रिफर्मस खालामनानै मोनसे गोग्गो समाज दानायनि थांखि लानानै बे खामानिखौ जों मावबाय थादों बर'फ्रा जिथुनिखि माने फ्रन्टलाइन वाराव माने हमुख हमर होनना बुङो असमियाव बे फ्रन्टलाइन दावहायाव दिनैसिम बर'फ्रा जेनाखै नाथाय बेफोरबायदि गुसु दावहायावसो बर'फ्रा जेननांदों जारिमिनखौ नायनो थांब्ला जों गुसु दावहाया जेनदों आहमफ्रा फैबाय 1228 ख्रीष्टाब्दआव फैनानै जोंनि जायगायाव जायगा लाफैबाय जोंनिनो फिसाजोफोरखौ हाबा खालामबाय जोंनि हिन्जावफोरखौ लानानैनो सुबुं अनजिमा बांहोनानै जोंनि रायजोखौ सेना लाबाय जोंनि बर' राजा देरसिमखौ लांनानै हाजोआव लांनानै बुथारहैजोब्बाय बेनिफ्राय बर'फ्रा खारनानै डिमापुरनिफ्राय खारनानै खासपुराव थांनांदों माइबङाव थांनांदों गोदाव सोराव जाजोबदों बेबायदि माने एसिमिलेसन खालामनानै जोंखौ फोजोबस्रांनो नाजादोंमोन 16 सेन्सुरि 16 सेन्सुरिनिफ्राय बे प्रक्रिया सोलिबोबाय थादों दिनैसिम सोलिबाय थादों आरो दा गोदान मोनसे बे दाजाबबावदों बे ड्राग्सखौ माने होनानै जोंनि जातिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन बे मोनसे कौशल ना जुग जुग धरि बिथांमोना खालामबोबाय थादों दा बिथांमोना कनसियास बिथांमोना सालाक चतुर नाथाय जोंनि मानसिफ्रा जाबाय सहज सरल सिदा सहज सरलखाय जोंखौ टारगेट खालामना लादों बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां जोंनि जिथु सुक्तियाव थाखानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनगासिनो दङ सरकारा खोथा होदों खिन्थु बेसेबां मावफुंना होयो बेखौ जों समाजो खोन्थागोन खिन्थु जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै जोंनि जिथु आन्दलन जिथु मोनथायनि आन्दलन जोंनि सुक्तिखौ मावफुंनायनि सुक्तिखौ कारज'करि खालामनायनि जिथु दाबि दावा बे सोलिबाय थागोन आरो जों बेखौ नारसिनगासिनो दङ फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा